हा कफिखौनो संनोसै दिनै औ गावहानो कफिखौनो लाबोखाबायबालाय दे जासिगोन दे संदो बेखौनो फाग्लाया मा जादों बिलाय दिनैलाय बेसे सालायबाय थाबावनोब्रा आंलाय बे गारिखौलाय थोद साख्रियालनि फंबाय जालायनानै केटिएम बायना होआ माबो बायना होआ ओजा लोगोफोरा आंखौ एदावबाय थायो लासिं सिंनो मा जामारदों बेलाय बारा बाज्राव फानखौनो गारनोलां ओइ बाजै फैसा नांगौमोनलै एसे ओइ मानासाव थांनो लोगोफोरा लिंदों पिकनिक जानो हा नोंदेन दंखायोना बेनाव बिना लांबानो जायो नों हरदोब्रा आदानि खोनालायला आंनो 1000 हाजारसे मा फाव फेसन खालामबाय दं नोंसोरलाय बै आंनि उन्दुग्रा बिसिनायाव दङ बेसेबां नांगौ लाना थांबानो जाबाय जाबाय र' एबार मोजाङानो जाबाय र' आब'नो फन खालामनि मा जाखो आब'नि फनालाय र' गुमैनाव हरनि मा जाखो बिसोरना फनालाय खालि नट रिसिबल रागा जोंनो ओंखारबाय आं फनबो नाङा माबो नाङा थिं बबाव थांनो होन्दोंमोनलाय मानासाव बाजै ओइ लोगो मेखायनायबो दं खालपानियाव पिकनिक जानो आलासि लायनो थिनहरनो नागिरदोंमोन आङो आलासि बे गोदान बोथोरावलाय मा आलासि जानो फैलायबायनांगौ जाखो जोंहानावलाय दसेनो मोनफैब्रबगौमोन ना थोद आं सोलाबा दिनै लोगो मेखायनायबो दं थांनोसै आं बै आदाखौ थिनहर आदाखौ आदायानो लायनो हागोन दिनै स्कुलबो बन्द'खा ओइ बाजै थाथ' आदाखौ थिनहर आदाखौ मा जाबावगोन बे गथ' सासेजों जेबो खामानियावबो उदायला दा जाफैथ'ल' नोङो संना दोननां मोजाङैनो Hei, टाइमा खैथा जाखो नायलाय हैद 11टायानो जालायबाय माथो साला बे सुवाद जाम्बुसा डायलगावबो गिदिर गिदिर पिकनिक जानो नागिरनाया दाबो फैलाब्रा बियो फाग्ला 11टा गाहाम जालायलांबाय ओजा मेब्रुमोनाबो कालपानियाव नेगासिनो दङ मा जाबावगोन दालाय हैद बारा गोबावबा नेनो बालायलाङोलां जायालै बिजों मानसियानो लेजिदार र' आं कल खालामनि रिं जाबाबो हमबावसैब्रा बियो सुवादा साला बिबाजैजोंबाथ' गुलि गुलिना बियो बिबाजैजोंनो टाइम पास खालामगासिनो खोमा ओइ मेब्र फन हरदो र' अ भाइ मा जाखो केन्सेल नै जों दासो थांनो ओंखारदोंमोन नैलै जम्बुसखौ नेनानै गोबाव जादो हा नोंसोर फैफिनमारबाय अ दे फै अ दे हैद मा जाखो माबालै दहाय पिकनिक स्पटआव माबा मानसिफोरा बुलायलायनाय जादोंमोननो बेखायनो दा पुलिसफोरा थांना बन्द' खालामहैबायनो थै दिनैनि दिनावसो इदि जानो मोनबाय नालै थै बे सासेयाबो दाबो मोनफैलाना नेनोसो बालायलांथारबाय आङो
बेसेबां जाखो आदा? 20 रांल' बिनानाव। हैद लाबोदो हैनो जाग्रोदो होमबा नोंनो दाबो फैलाब्रा बियो हैद हैनो फैगौ मा जाम्बुस गोबाव जाबाय नामा गोबावखौसो नुदों नोङो मा गैला केन्सेल जाबाय माया केन्सेल ओइ मेब्रमोना दासो कल खालामना खिथरबाय माया केन्सेल गैला पिकनिकानो केन्सेल जाबायनो पिकनिक केन्सेल जाबाय दा अबाव थांनो हैद बोजा थांबाय थानोब्रा गामियावनो खालामबा जाया होमबा फैसा लाबोदोंमोन 1000 बाजिनिफ्राय बिनानै नोंसोरखौ दा लोंहोनो गामियावनो होननानै लोंहोदोब्रा बेखौ पिकनिकाबो केन्सेल जाखाबाय है गामियाव बायोलै आं ओइ र' बबेनिबा दावराय मासे बिनना फैलायबायलै जोंनि गामियावलाय आलासि खोमालै सोरानिबा सामुस मा हायोबा देलाय बे सिख्लाखौ दिनै प्रप'ज खालामना देखायलाय नोंथ' गावखौनो गाव टेलेन्ट गोनां दुगा देखायना लायो नायनि दिनै नोंनि दमखौ देखायलाय नोंसोर नायनो आंनि दमखौ नोंसोर नायनो देखायलाय फैग्रोनोल' हो नै नायदो नोंसोरो नायथारगोन बिनि दमखौ सोबा जाबा रथ'लाय दा मा होजाबा हामगौ बेलाय होजाखागोन बे दिन नायबोल था नों नायबानो जाबाय मा जारौ होजादों साला बहा थांनो जारौ गाज्रि मोनाबा आंनि बाइकजों ससे दोनै जागौमोन नामा ओरै फैलाय आदा मा जारौ आइदै मोनबोरबाय सुवाला लाजिया नोंसोरो बेफोरबायदि लामा सामा थानानै सिख्लाफोर एदावनो नोंसोरबायदि सानैसो सेंग्राफोरनि थाखायनो जोंफोर बर' सिख्लाफोरा उदाङै बेरायनो हाया जालांबाय हगार लामाया गैला गोजासो बिदेसो जाथोलै लासिं सिं सोबा जाबायसोलां लोगोफोरनि सिगाङाव दुगा देखायनाया साबायसो थाबाय सानाय मोनदोंना भाई थोद साइकेल जानाय नङा फाग्ला एसे गोरा सोबानाया थौ बेयाव थाबाय थाला थांसै थौ गाखो साखाव र' दानाबा लामाया बबे मोनसेया जाखो र' गुमैनो फन खालामनि नै दासो फैगौ गोबाव जाबाय नामा औ गुमै लाबो बेगा आब' ओइ आब' ए सफैबाय नानि औ आब' आथिं आखाइ सुनानै लाहैग्रोदो जागोन दे आब' न' बेगा दोनहैदो
ओइ बाजै बाजै दै लाबोनाय नों गिलाससे नै नोंगौमै उन्दै फैबाय खोमा दै हैथ'लाय बाजै दैया लाबो माबार नै लांगौ हा आलौबो थाबायसो न गुमै दैया गुमै बाजाराय दिना खोमानो गुमै होनखो नों नोंसो गैला दिनैबा बाजै आलासि लालि खोन्थानाय बेसोमोन खोमा सेस बाजै मिथिनांगौबा गैला दिनैबा आं सेस लासिं सिं माबोरै नुजाबावगोनब्रा आंलाय बिबोनांजोंलाय सेस दिनै जारला जाबाय बिसोरबो नुफेराखैमोन नालाय ब्रा बेखायनो सिनायनो हालाय लाङासै आंबो